गोबां सारेन्डार जादों मा उद्देश्य आसलते गिबियाव जोङो मिडियाखौसो हामबाय होननांगोन मिडिया जेरै जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोदों बे सांग्रांथि लाबोनायनि जाहोनाव दिनै जोंनि गेजेराव मानसिफोरनि साननाय हनाया सोलायदों जों बुंनो नागिराखै जोंनि सरकारनि नारसिननाय बे जादों होननानै गासैबो समाजा खौसे जानानै सरकाराबो बेवहाय इनभल्भ दङ जोंनि पुलिस प्रशासन गासैबो इनभल्भ दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ इनभल्भ दङ मेइन रल लादों मिडियाया जायनि जाहोनाव दिनै रायजो राजाफ्रा दंफां दाननानै थांना थानायनि राहा लामा बादारि खालामनायफोर सिखार खालामनानै राहा लामा जिउ खांनो नागिरनाय सिखारिफोर मैहुर खालामग्राफोर मैहुरफोर बिसोर गासैबो रिग्रेट जानानै जोंनि सम्पतिखौ जे जोंनो बासायनांगोन जोंनो लाखिनांगोन जोंनो जौगाहोनांगोन जोंनि जेनेरेसनखौ जोंनो नायनांगोन होननानै साननानै दिनै ज' जाजाय बयबो सारेन्डार खालामनो फैदों बेखौ बिटिआर सरकारा चिफ मिनिस्टारनि खावलायनाय बायदियै बा बिथोन बायदियै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बे खामानिखौ दिनै मावफुंनो लादों खैजोनसो सारेन्डार आंनियाव दहाय 400 जन बारबायमोन लिस्ट सौफैनाया फैगासिनो दङ दासिम बेसेबां जागोन आं कनफार्म बुंनो हाया चिरांनि गोजा चिरां आरो क'क्राझार मोननै जिल्लानि जायफोरा बे आर्मसफोरखौ गथायगोन सार बिथांनि थाखाय माबा मोनसेफोर बेबस्था बिथांमोननि थांना थानायनि राहा लामाखौ बिटिआर सरकारा होगोन बेखौ चिफ मिनिस्टारा जोंनो माबा हरबाय डाइरेक्सन हरबाय दा बेखौ जोङो एक्सुवेलि वान टाइम अनसुंथाइ होनो नागिरदों बेखौ जों जाहाय घोषणा खालामगोन दान्दिसे उनाव जिथुनाखि बै उदालगुरि खाथिनि जिथुनाखि हाग्रा खुंग्रिं दैबारि हाग्रा बेवहाय मोनसे समावहाय फरेस्टनिफ्राय न'खौ सावना होदोंमोन बा होखारदोंमोन इभिक्सन टाइपनि खालामदोंमोन आरो खिन्थु बे माबाखौ मानियै बुस्थुखौ जों दासिमबो नुनो मोनो हाबदों आरो हाबदों सिफायदों आरो सिफायदों नाय मोनसे खोन्था आं अलरेडि बै हालामाव थानाय मानसिफोरखौ गावनो थांनानै लोगो हमहैबाय दाखालि हाग्रा गेजेराव आं गावनो थांदों आरो बिथांमोनखौ बुजायदों बिथांमोनखौ आं होनदों जोंनि हाग्राखौ जोंनि हाखौ लाखिनायनि दायित्वआ जोंहा दङ गतिके जायहा हा गैया बिथांमोननो सरकारा हाबो होगोन बे हायावहाय गामि बानायनानै होगोन बिथांमोना जा गामिनि मुं दोननो नागिराथों मानो आरो बिथांमोननो जोङो न'बो बानायना होगोन कारेन्ट साप्लाय होगोन दै साप्लाय होगोन लामा बानायना होगोन स्कुलबो होगोन आरो बिथांमोना गामियाव फैनांगोन हाग्राखौ नागारनानै बेखौ जों बिथांमोनजों सावरायजोब्बाय अलरेडि डिसकासना जोब्बाय जोंहा दा जों माखासे प्रसेस जागासिनो दङ सरकारा बिनिफ्राय जायफ्रा गामियाव हा दंखायो बिथांमोनखौ जों गाव गावनि हायाव थिनहरफिनगोन खिन्थु जोङो माखासे बिथांमोननो अनसुंथाइ हरनाय जागोन 2 लाख जायो 3 लाख जायो माबा मोनसेबाबो जों फिक्स खालामनाय जायाखै মিডিয়া কিয়নো মিডিয়াৰ যেনেকৈ উদগনি আমাৰ মাজত সজাগতা আনিছে সেই সজাগতাৰ কাৰণে আমাৰ এই অঞ্চলত আমাৰ সকলো ভাইসকল যিসকলে আজি শিকাৰী হিচাপে নিজৰ জীৱিকাটো বাছি লৈছিলে যিসকলে গছ কাটি পেলাই বাধা কৰি পেলাই মানে গছ-গছনি বেচি পেলাই তেওঁলোকে সংসাৰ খোৱাৰ জীৱিকা ৰাস্তা বিচাৰি লৈছিলে তেওঁলোক আজি আপোনালোকৰ উদগনিৰ কাৰণে সজাগতা এটা আহি পেলাই আজি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰক প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ প্ৰশাসনক তেওঁলোকে কি কৰিলে সাৰেন্ডাৰ কৰিবলৈ আহিছে গতিকে খুব ভাল লাগিছে প্ৰায় 400 জন মান আজি সাৰেন্ডাৰ কৰিব একজেক্টলি মই ফিগাৰটো এতিয়ালৈকে সব পোৱা নাই আহি আছে আপোনালোকক মানে সেইখিনি পাছত জনোৱা হ'ব তেওঁলোকৰ লগত কি কি বস্তু লৈ তেওঁলোকে আজি বন্দুক সাৰেন্ডাৰ কৰিব গুলি বাৰুদ সাৰেন্ডাৰ কৰিব হণ্ডা মেচিন সাৰেন্ডাৰ কৰিব আৰু তেওঁলোকৰ মাজত হাতত থকা কৰত চাইকেল যিমানখিনি সা সঁজুলি আছে মানে তেওঁলোকৰ কাম কৰাত এইখিনিতো সব তেওঁলোকে সাৰেন্ডাৰ কৰিব স্যাৰ আজিৰ দিনত যিসকলে সাৰেন্ডাৰ হ'ল তেওঁলোকৰ জীৱিকাৰ কাৰণে আমি পদ এটা দি দিম সেইটো চৰকাৰৰ ফালৰ পৰা ৰেছপন্সিবিলিটি লোৱা হৈছে গতিকে তেওঁলোকৰ ভয় কৰিব লগা একো নাই কিন্তু 2 নম্বৰী কোনবা যদি ইয়াত শিকাৰী আহিছে 2 নম্বৰী কোনবা মানুহ যদি সোমাব বিচাৰিছে তেওঁলোকক আমি আকৌ চালি জাৰি চাই পেলাই কিবা এটা কৰা হ'ব थैंक यू अनसुंथाइ हरनाय जागोन 2 लाख जायो 3 लाख जायो माबा मोनसे बाबो जों फिक्स खालामनाय जायाखै बे अनसुंथाइनि गेजेरजों बिथांमोना गावबागाव थांनानै थानायनि थाखाय बिजनेस मावनानै जानांगोन बेखौ गभर्नमेन्टआ बिटिआर सरकारा दिनै प्रमोद बड़ो बिथांनि दैदेननायाव जोङो थि खालामनाय जाबाय